गोजोनथाव हामबाय होनदों बड'लेण्ड टक्स आरो टिभि निउस बिथांमोनखौ इसोर आफाखौनो हामबाय होनदों मोजां सम खाबु बियो जोंनो होबाय आरो नैबे दिनै 30 जितु मार्च बेयाव जोङो मोनसे प्रग्राम लादोंमोन बे जाबाय मिउजिकेल कनसार्ट काम पिकनिक दा बे प्रग्रामा दाना साक्सेसफुल जाबाय गोबां इसोरनि बिसाफ्रा जमा जानानै ज' जानानै मेथाइफोरनि रोजाबनायजों मोसानायनि गेजेरजों आरो बेबायदिनो इसोरनि बाथ्राखौ जोङो फोसावनायनि गेजेरजों जोङो बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनो हाबाय आरो लोगोसे हादरनि थाखाय दैदेनगिरिफोरनि थाखाय गासै समाज सुबुं मानसिफोरनि थाखाय आफा इसोरादि जिसु ख्रिस्ट'खौ बे संसाराव हरदोंमोन मानसि महरै आरो क्रुसाव बियो बोलि होबाय बे मेसेजखौ जोङो दिनै प्रग्रामनि गेजेरजों होबाय बेनिखायनो बे प्रग्रामा दानो साक्सेसफुल जानायखौ जों खोब गोजोनदों रंजादों मा आयदा लानानै दिनैनि बे फारिलाइखौ खुंनाय जादों गाहायै जोङो आफा इसोरादि जोंखौ अनो बेखौ जोङो मेन टपिक हिसाबै लादोंमोन बेनिफ्राय जोंनि जोहोलाव सिख्लाफोर गोबां फरायसा फरायसुलिफोर दङ बिसेसकरि दिनैहाय स्कुल बायदिसिना गैया बन्दखाय जोङो बे प्रग्रामनि गेजेरजों बिथांमोनखौ बिसोरखौ एंगेज खालामनानै दामनायाव रोजाबनायाव मोसानायाव एंगेज खालामनानै बोरै इसोरखौ बाख्नायनो हागोन आरो माखासे मेसेज दङ ससियेलाव जेनेबा माबायावहाय समाजाव ससियेल आन्टि एक्टिभिटिस जागासिनो दङ ड्राग्सनो जुमाय लोंनायनो माबा माबि गाज्रि कार्य बेफोरनिफ्राय बिसोरखौ जोङो माबोरै कन्ट्रलाव लाबोनो हागोन बुजिनो हागोन मोजां गोग्गो समाज दानो हागोन लाइफ केरियार बानायनो हागोन बिनि थाखाय जोङो बे गथ'फोरनि थाखायबो जोङो प्रार्थना खालामदों आरो बिसोरखौ एंगेज खालामनो सेस्था खालामदों आथिखाल थासारि आरो लाइमोन बेनि सोमोन्दै सारा सुंद'यै मा बुंगोन आथिखालावथ' मोनसे गासै बिसयावनो चेलेन्जिं वर्ड जाबाय एजुकेसनावनो होन इक'नमिक रां खामायनायावनो होन बा माबा मोनसे साकरि नागिरनायावनो होन खामानि थांनानै थानायनि मावनाय बिथिङावनो होन गथै माबायावहाय जेटा वर्ल्ड भिउसखौ जोङो नायोब्ला बे कम्पिटिटिभ वर्ल्ड जाबाय आरोखि बेनिखायनो जोङो बे कम्पिटिटिभ वर्ल्डआवहाय बुहुमावहाय जोङो गावखौ माबायदि प्रिपेरेसन जानांगौ मेन्टेलि स्पिरिचुवेलि फिजिकेलि नैबे बहुद इम्परटेन्ट बेनिखायनो बे बिसयफोरखौ जोङो नोजोर बोनानै जोंनि जोहोलाव सिख्लाफोरखौ माबोरैहाय जोङो प्रिपेरेसन खालामनो हागोन इसोरनि बाथ्राजोंआनो होन बा समाजनि माखासे मोजां मा होनो आइडिया एक्टिभिटिसाव इनभल्भ खालामनायनि गेजेरजों जोङो माबोरै खालामनो हागोन बेखौ सिन्था खालामदों सोलोंथाइनि सोमोन्दै लाइमोनफोरखौ सारा मा बुंगोन आङो बेखौनो दिनैनि मेसेजनि गेजेरजों बुंदों दानि बावैसो सिगां आं बुंखाबाय बे जाबाय मोनसे कम्पिटिटिभ जुग जाबाय सोलोंथायावबो बेनिखायनो जोंनि गथ'फ्रा इसोरनि बोसोननि सिङाव थानानै इसोरनि प्रेजेन्सखौ लानानै बा इसोरनि बोरखौ नाजावनानै सोलोंथायाव गोसो होनांगौ बे इंलिसाव बा बाइबेलाव जों दंमोन नेर' वे एन्ड वेदार वे बे मोननै बुहुमाव बिब्लिकेलि मोननै लामाखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों बेनिखायनो गुवार लामायानो जाबाय इसोरनि प्रेजेन्सनिफ्राय इसोरनि बोसोननि प्रेजेन्सनिफ्राय गोजानाव हान्थिनायखौ गुवार लामा बेनिफ्राय गुसेब लामाया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि बाइबेलनि बोसोन बा इसोरनि प्रेजेन्सजों लोगोसे थांनानै हान्थिनायखौ गुसेब लामा आला हादा फारिलाइ लायालासिनो बेबायदिनो आब्रुथि गोनां फारिलाइ लालांबाय थायोब्ला लाइमोनफ्रा निस्सय सोलायगोन मानोना जोङो फर एग्जाम्पल दं जेसेबांनाखि दिनै हेन्ड्सफोर जोंनि गेजेराव बा सिंसपिरेसन ग्रुप दिनै जोंनि गेजेराव इसोरखौ बाख्नायदों दामदों मोसादों बिसोरनि लाइफफोरखौ जोङो एग्जाम्पल हिसाबै नायना लानो हायो जौगादों जोबोदनो एजुकेसनावबो जौगादों ससियेल माबा समाजाव बाहागो लानायावबो जौगादों इसोरखौ खुलुमनायाव जौगादों न'खरखौ बिमा बिफानि गारजेननि खोथाखौ मानिनायाव जौगादों जोङो बेखौ नुनो हादों आरो কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ